gila खर'आनो गिदिंजोब्बाय आंना आयो जाला खर'आनो जाला हरिबल नारजि बुदां हरिबल बारा दावराव दावसि खालामनाङा हामा बेबायदि दावराव दावसि खालामनो आयो खर'आनो गिदिंजोब्बाय आंना जाला खर'आ दस्ति बांग्रिं फैदोंलै सिखार बाहेरायाव थांनांगौ सिखारलै दस्ति लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ उन्दुनि दिस्टार्ब दाखालाम आंखौ दस्ति जानांगौ लोंबावनांगौ दानो थैनाङा सिखारलै सिखार बांग्रिं फैदोंलै सिखार दस्ति बेखौ बुजिना लाबा जानाय नङालै नारजि बुदां हरिबल नारजि बुदां हरिबल लोंनांगौ सानसेबाबो थैखानांगौलै थाब थांदोहाय बांग्रिं आं गिनो हाथारला थाब थांदो दस्ति सिखारदोब्रा आयो इसोरनि अननायाव थांबाय दे हाबाब गिबायसोमोन आं टेक्सियानो दिस्टार्ब मालाय उन्दुफुबाय थानायफोरावबो एथ' मोजां सिमां नुदोंमोन आं बै मास्टार लानि न'आव जौ लोंनाय बेदर जानाय बेयावनो आंखौ फोजाना लाना फैबाय सुवाद बमर'आ गावनि सिमांसो देरसिन जाबाय बांग्रिं फैनायाव हा सन्दला मोजां सिमांफोरखौ नुबाय थाया नालाय एसे दुखु मोनोब्रा नोंनि जिउआनो गैयामोनब्लालाय माखौथो सिमां नुबाय थागौमोन नोंलाय मोजांबाबो गाज्रिबाबो सिमांखौलाय नुफिनबाय थाखागोन ना जुदि थांनानै थायोब्ला बांग्रिं फैदालाय मानोथो आंखौ बाहेराव लाबोनांगौब्रा बुद्रुलायनानै दस्ति बांग्रिं फैबा न' सिङाव थानानो मिथिया नामा नोङो बाहेराव माथो कर'ना दङ माथो कर'नानि थाखाय न' सिङावसो थानो खोन्थादों होमबालाय आंलाय मानो बाहेराव थांनोब्रा क्योंकि कोरोना से डर नहीं लगता है साहब भूकंप से लगता है मा होननाय जादों बेलाय आं बांग्रिंखौसो गियोहाय कर'नानिख्रुइ दानि बोथोर ओरैबायदि गिलु बालु बोथोर गासैखौबो सिरियास लानांगौ मिथिबाय धेमालि नङा दुम्बाव आखाइखौलाय मानो खर'आव लाबाय थाखोब्रा माबाहाय खर'आ गिदिंगायाखै बेनिखायनो खर'खौ हमथाना लागासिनो आं जिन्दगि बाहेराव थांबाबो कर'ना न'आव थाबाबो बांग्रिं हरावबो सारन्थाइ गावनाय जेरैबो जारला मोनबाय आं बेनिखायनो लोंनांगौ जानांगौ उन्दुनानै थानांगौ बारहुंखा फैयो बांग्रिं फैयो सारन्थाइ गावो जेबो फाथा मोनि बायदि दस्ति मानो बिदिब्रा नोंलाय लोंनांगौ जानांगौ थानांगौनिफ्रायनो आग बारायनो रोंला जेब्ला गावनाव जागोन सेम कन्डिशनखौ गाव फेस खालामगोन अब्लासो मिन्थिगोन दा बियो लोंनांगौ जानांगौ माखौबा सन्थला खाफाल दिला बे बांग्रिं फैनाय समाव नोंहा जौनि लोंनाय जानायनिसो सिन्था खालामदों अब्लालाय माथो खालामनोब्रा बे बारहुंखा बारनाय समाव थैहां जागोन समाव मानसियालाय माथो लांफानो हायोब्रा ना थाखा फैसा ना अहंकार ना धन सम्पति ना मबाइल ना टिभि जेबो लांफानो हायाब्रा बेनिखायनो आंहा जानायखौ सानोबा लोंनायखौ दसे समनि थाखाय लोंनानै उदैयाव खिखौ लाना थांफानोसैब्रा थैनोसै समाव खियाबो उननि खोथा खिन्थु थाखा फैसा अहंकार जानाय लुबैनाय रागा जोंनाय बेफोरखौथ' लांफानो हायाना बेलाय सैथो जों थैनोसै समाव रावखौबो लानानै थांफानो हाखाया ना थाखा फैसा ना गावनि इग' ना गावनि अहंकार ना गावनि धन सम्पति ना गावनि मुगैनाय गावनि रागा जोंनाय बेफोरखौ लानानै थांफानो हाखाया थेवबो थांना थासान्दि जोंथ' जुजिनो हानांगोन ना थासारिजों जुजिनो नाजानांगोन ना बेबायदि गिभ आप खालामबा जागोन नामा जाथ'बाय मोजाङैनो मोजाङै जोङो बारग'नो हाबाय रावनिबो जिउआबो खहा जायाखिसै दुम्फाव जोङो थांनोसै नामा बहा थांगोन नोंसोरलाय ना न'आव थांनोसै नों बेखौ सिन्था खालामथ'नांला दुम्फाव नोंखौ बिराद खस्थ' होबाय जोङो जोंनि बिमा बिफायाबो फैनानै नोंखौ रायफैबाय बेनि थाखाय नोंनाव निमाहा बिबाय जों सानैबो दुम्फाव आंनि आफायाबो नोंखौ रायफैबाय नारजिनि आइयाबो नोंखौ रायफैबाय बेनि थाखाय जोबोर निमाहा बिनाय थाबाय बिसोरनि जानानैबो प्लिज दुम्फाव रागा जोंनाङा दे मानो रागा जोंनाव जाखो रागा जोंहाय मा बेफोरलाय लाइफनि मोनसे पार्टखा रायलायनाय नांलायनाय सोरजोंबा बुंजानाय बखिजानाय बेफोरलाय थाफाखायो लाइफआव जेबो नङा होमबा नोंसोर थाथ'दो दे लोगोफोर बाय बाय दस्ति थांनोसै जोंहाबो
माथो अखा हागासिनोसोलै मानसियालाय ओइ हांग्रिमोनदि सोरना थांखोब्रा नोंखौलाय मानो गाबखो ना दाउदै गला जानायखौनो गाबबाय थाबाय दाउदैयाबो गासिबो गला जाबाय हांसो बिदैयाबो दाउनि बिदैयाबो आरो जोंहानि आइ आफानि न'आबो बायबायनो गय बिफाङाबो 10ता गोजोन गुजोब्बायनो जोंहा आइमोना गय बिफांखौ फाननानैसो जायोमोन आच्छा बिराद गिदिर समस्या जाबाय माथो बांग्रिं फैनानै आंनि दाउदैखौ गला खालामबाय बारहुंखा फैनानै जोंहानि आइ आफानि गय बिफांखौ न'खौ सेफायनानै गालांबाय अमा राजा जारलासोलै बोथोराबो बिथिं कर'नानि दावराव बिथिं बारहुंखानि दावराव आरोबाव बबेनि खनानिफ्रायबा बांग्रिङानोबो फैनानै दावराव दागाब हांग्रिमोनदि दागाब गासिबो थिग जागोन अमा राजा आंनि आइ आफामोना बहा थानांगौ जाखो जागोन नों सिन्था खालामना गाबोन नायनानै फैगोन दे उन्दुदो ओइ जाम बेबायदि बारा गाबबाय थानाङालै टिकटिकाफ्रा ननेमाफोरा नुबा मा सानगोन हा बारा गाबनाङाब्रा हामा जागोन गाबोन फुंबानो थांनानै नायना फैनोसै दे बारा सिन्था खालामबाय थाना दे आं दंना आं दे उन्दुदो हांग्रिमोनदि हांग्रिमोनदि गैलालै हांग्रिमोनदि दिनैबावलै नोंखौ नायनानै थैनोसैलां उनावबा नुफिनगोना नुफिनला आंहासो बेमा जानांगौ नामा मा जानांगौ दे थ' मारा जा बाहेरायाव ओंखारलांसै बेनोथ'लाय बाहेरायाव थाङो मारै बाहेरावबो कर'नाया जमगासिनो दङलै देलै हांग्रिमोनदि जोंहा ज'नो थैनोसै अमा राजा आंखौ नों मालाबा मोजां मोनफेरासै दिनैसो नों आंखौ थैनायनि समाव लोगो लालायबावबाय बेनोथ' मानसिनि भुलै मानसिनि बेसेनखौ थैहां बाल बुजिलै थैनानै थाङाबासो बुजियो थिग बिदिनो नोंनि भेलुखौबो दिनैसो बुजिबायलै हांग्रिमोनदि अमा राजा गैला माथो बांग्रिङा मावगाबाय रैखा दसेनो गिबायसोमोन आं फाथालफुरियावसो मोनहैगोन ना सोरगोफुरियावसो मोनहैगोन होनना आच्छा बे बांग्रिङाबो जोंनि गोसोखौ नायदोंसो ना मादोंसोब्रा मिस कल हरनाय बायदि जरेद मिस कल हरगासिनो डाइरेक्ट रिं खालामखाबा मा जायो कल खालामखाबा मा जायो हा जुदि बांग्रिनि कल खालामनायखौ रिसिभ खालामनांगौबा माथो जोंबो थैजोबगोनसो अमा राजा ओइ पापनि दैहुआ बुंफबजोब्बायलै थैजोबाबो जासिगोनलै गासिबो आंहा बिमा जानांगौआ जागोन उन्दुदो खालि माबा बिमा जानायल' सिमां नुगासिनो बांग्रिं फैनायफ्राव